गिबि गिबियाव गासैबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे भिडिअ बरायना लाग्रोनाय जाबाय। थांनाय 2027 जानुवारि बिटिआर पिस एकर्डनि उनावहाय दिनै बिटिआरखौ मानो पिस एकर्ड होननाय जादों? स्पेशली मानगोनां एनडिबि ब्रादार्समोनखौ बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों लाना फैदों नालाय बे बिटिआर एकर्डखौ पिस एकर्ड बुंनाय जादों। नाथाय बिटिआरनि मोनसे पिस एकर्ड महरै बे बिटिआर एकर्डआ मेनसन खालामनाय गैया। नाथाय जों खुगाजों खुगाल' बारजों ओरैनो सा साज्राङै पिस एकर्ड मुं होनानै बुंबोबाय थानाय सावरायबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों। नाथाय स्पेशली बिटिआर पिस एकर्ड होनानै लिरनायखौ जोङो नुनो मोना। बिटिआर एकर्डनि गेजेरजों प्रमद बर' बिथाङा गावनि गोसो सिंनि लाखुमानानै दोननाय जा हाबिलास, जा गोसो सिंनि सिमां थांखि, पलिटिकेल प्लेटफर्माव सानसे समाव थांनानै सासे पलिटिकेल लिडार जाहैनायनि बे सिमां आरो थांखिखौ बिथाङा खायदा बोराय बाहायनानै बिटिआर एकर्डनि गेजेरजों जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारिनानै गुबुननि हेफाजाब लानानै दा समाव बिटिसिनि सिइएमनि चेयाराव जिरायनानै दंगासिनो दङ। अर्थात प्रमद बर' बिथांनि बिटिसि गभर्नमेन्ट सालायनाया 5 इयार्स कमप्लिट जालांबाय। जेराव दिनैयो मानगोनां रन्जन दैमारि सारा जोबथेसालियावसो दङ। बेहा जेबो सुबिदा गैया। बिटिआर एकर्ड जानायनि माखासे मेम'रेन्डामफोरखौ फरायनो बा सावरायनो बेहा जेबो सुबिदा गैया आरो स्पेशली मानगोनां रन्जन दैमारि सारखौ सुबिदा होखायाखै। खारन स्टार्टिं लेभेलनिफ्राय मानगोनां रन्जन दैमारि सारखौ सुबिदा होनायमोनब्ला नायबिजिरनो थाखाय सावरायनो थाखाय बे बिटिआर एकर्ड जागोननि मेम'रेन्डामखौ नायबिजिरनो फरायनो सावरायनो थाखाय सुबिदा होनायमोनब्ला जानो हागौ मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि नांनानै थानाय केसफोरा दायफोरा बे बिटिआर एकर्डनि गेजेरजोंनो A to Z सुस्रांजागौमोन। नाथाय मानगोनां रन्जन दैमारि सारखौ सुबिदा होआखै। दा दिनैयो स्पेशली मोनसे बाथ्रा बुंगोन आङो। दा बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव जोंहा दा डिपुटि चिफनि चेयाराव जिरायनाय मानगोनां गबिन्द बसुमतारी बिथां, फरेस्ट डिपार्टमेन्टनि इए मानगोनां रनजित बसुमतारी बिथां, दा बिथांमोन सानैयाथ' मस्ट लिडार नङा होमबा? दा जाय समाव बिटिआरखौ एकर्ड खालामनायनि सिगां मोनसे मेम'रेन्डाम गथायदोंमोन, बे मेम'रेन्डामाव मा लिरनांगौ मा लिरनाङा बिसोरथ' नायबिजिरनो बेसेबांबा गोलाव सम मोनदोंमोन। नाथाय बिथांमोना स्पेशली बिथांमोना दिनैयो गावसोरनि दायफोरखौ गावसोरनि बे बिटिआर एकर्डनि गेजेरजोंनो सोखानानै लाना फैनो हायैयासो बयनिख्रुइबो माने देरसिन लासिंसिं बाथ्रा जानानै फैदों। आरो दिनै मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि बिटिआर एकर्डनि गेजेरजों खायदा बोराय बाहायनानै प्रमद बर' बिथाङा मालाय गेब्लाब्ला बिटिसिनि सिइएमनि चेयाराव जिरायगासिनो दङ। दिनै प्रमद बर' बिथाङा सासे मस्ट नाम्बार 1 थगायसुला। बड'लेण्ड मुभमेन्टनि समाव प्रमद बर' बिथाङा माबायदि बाथ्रा बुंबोदोंमोन बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरा दिनै मिथिखागौ। आरो प्रमद बर' बिथाङा बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारि फैखांनायनि उनावहाय पलिटिकेलि माबायदि बाथ्रा बुंबोदों बे बाथ्राखौ बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरा दिनै मिथिगौ। दिनै प्रमद बर' बिथांनि बडि लेंगुवेजखौ नायनानै जों गावबागाव जुदि साइक'लजिकेलि जुदि हमदांनो जुदि नाजायोब्ला ओरैबायदि बाथ्राखौ जों हमदांनो हायो, माने आंना गैला, आं हारिनि थाखाय बेसेबांबा गोलाव सम माने सोमावसारबोखाबायलै, आं बेफोराव दा गैथ'ला, आं माने जिरायथ'नोसै, आं मेंबाय, दा समाव आं आंनि उदैनि थाखायसो आं माने साननो गोनां जाबाय, आंनि उदैनि थाखाय आं दायो लामा हान्थिगासिनो दं, बेफोरबायदि माने बाथ्राखौसो जों माने नुहुरो। जायनि थाखाय दिनै प्रमद बर' बिथांखौ आरो प्रमद बर' बिथांनि माखासे स्टेजखौ जों दिनै बेफोरबायदि थासारियाव जों नुगासिनो दङ। दिनैयो बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनो बड'लेण्ड नांगौना नाङा? बड'लेण्डखौथ' नांगौ। आलादा रायजोखौ नांगौना नाङा? आलादा रायजोखौथ' नांगौ। साफ्रोमबो बर' फिसाफोरनो नांगौ। नाथाय दिनै प्रमद बर' बिथांमोन बायदिनो नांला मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। जायनि थाखायनो सा ससेयाव गावबा गावनि क्रेडिट, गावबा गावनि बेनिफिट्स, गावबा गावनि गोसो सिङाव लाखुमानाय सिमां थांखिखौ जाफुंहोनो थाखाय बिसोरो गोसो बायदि आगान होनानै गावबा गावनि लामाखौ मालाय स्रां स्रां खालामनानै लाबाय। नाथाय जेब्ला मानगोनां बेल्टि ब्रादार्समोनखौ 2003 फेब्रुवारि बिटिसि पिस एकर्डनि गेजेरजों उदां फोथाराव लाना फैनाय जादोंमोन, बे बिटिसि पिस एकर्डनि MOSआव कमप्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल सल्युसन होननाय बाथ्राखौ लिरनानै लाना फैनाय जायाखैमोन। दा थांनाय 2027 जानुवारि बिटिआर एकर्डनि गेजेरजों प्रमद बर' बिथांमोन बायदि माखासे गोरों लेखा गोरों मेलेमजिबि सान्थौजिबि सुबुंफोरानो बिटिआर एकर्डनि गेजेरजों
कमप्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल सलुशन रोखा रोखा लिरनानै लाना फैबाय बिटिआर एकर्डनि एमअएसनि गेजेरजों मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बेसे साननो गोनां बाथ्रा बे बाथ्रा फंसेया दिनैयो फाइनाल सलुशननि बाथ्रा ना होमबा दिनैयो बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा हारिखौ रैखाथि होनो थांनानै बर' हारिनि थाखाय सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ डिमान्ड खालामनो थांनानै बेसेबांबा सातजाला खस्थ' जाबोबाय आरो बे सेपारेट स्टेटखौ सोरजिनो थांनानैनो हाजार हाजार बर' फिसाफ्रा दिनै जिउ बाउसोमलांनांबाय हाजार हाजार बर' फिसाफ्रा दिनै जोबथेसालियाव थानांबाय आरो दिनैसिमबो हारि रैखाथि होनो थांनानै सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ डिमान्ड खालामनो थांनानै जोबथेसालियाव थानांगौ बायथ' जानानै फैदों जोंनि बर' फिसाफोरा दा दिनैसिमबो बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनो सेपारेट स्टेटखौ नांगौ जुदि जोंनो सेपारेट स्टेटखौ नांगौब्ला जोङो बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों इउनाइटेड जानानैबो जोङो पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजोंनो सेपारेट स्टेटखौ जोङो सोरजिनो हायो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन नाथाय फार्स्ट अफ अल मोस्ट इम्पर्टेन्टलि इउनिटिया जाग्रोनांगोन जोंनि गेजेराव जोङो जोंनि बिटिसि एकर्डनि गेजेरजों जाखिनि पावार एन्ड फांसनफोरखौ मोनदोंमोन जाखिनि बाहायनो हानाय गोहोफोरखौ जों मोनदोंमोन बैफोर मोनखानाय थाखानाय गोहोफोरखौबो प्रमद बर' बिथांमोन बायदि माखासे लेखा गोरों सुबुंफोरा बिटिआर एकर्डनि गेजेरजों फाननानै फैदोंमोन बे सिदा बाथ्राखा ना होमबा दिनै नोंनि न'आव थाखानाय मुवा बेसादफोरखौ नों दिनैयो फाननानै खोमानानै फैनाया बेसे लासिंसिंनि बाथ्रा बेनि आन्दोआव मा बाथ्रा जानो हागौ मानगोनां रायजो राजा नोंथांमोन गावबा गावनि बेनिफिट्स ना होमबा पकेट मानि सिट पावारनि थाखाय गादिखौ मोननो थाखाय पकेट मानिखौ मोननो थाखाय दिनैयो न'आव थाखानाय मोनखानाय मुवा बेसादफोरखौनो दिनैयो खोमानानैसो फैबाय बेसे दुखु गोनांनि बाथ्रा दा समनि क्रिटिकेल मोमेन्टखौ नोजोर बोनानै लोगोसे जोंनि बर' हारिनि आद्रा जानानै थानाय सिमां आरो थांखि बे आद्रा जानानै थानाय सिमां आरो थांखिखौ फैबाय थानाय बबेबा मोनसे समाव जोङो जाफुंहोथारनांगोन आरो जुदि जों जाफुंहोनांगौब्ला जोङो दिनैयो सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टनि थाखाय जोङो संग्राम खालामनांगोन जोङो आन्दलन खालामफिननांगोन जुदि जोङो सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ लानानै आन्दलन खालामफिननांगौब्ला जोंनो आन्दोआव जोंनि बेकग्राउन्डआव पलिटिकेलि माखासे गोहोफोरखौ नांगोन मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनै पलिटिकेल गोहो नांगौब्ला जेराव जोंहा गोहोखौ मोनसेल' एकर्डनि गेजेरजों लाना फैनाय जादोंमोन बे जाबाय बिटिसि पिस एकर्ड दा दिनै जों बिटिसि पिस एकर्डनि गेजेरजों लानानै फैनाय माखासे पलिटिकेलि गोहोफोरखौ जोङो फोथांफिननांगौब्ला जोङो थोंजों बाथ्राखा आपकामिं 2025 बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों मानगोनां हाग्रामा महिलारि सारखौ जोङो देरहासार होनांगोन दिनै मानगोनां हाग्रामा महिलारि सारासो बिटिसि एकर्डनि गेजेरजों लानानै फैनाय माखासे पावार एन्ड फांसनफोरखौ बियो लाबोफिनगोन रिशिडिउल खालामफिनगोन बेनि उनावहाय जोङो जोंनि हारिनि आद्रा जानानै थानाय सिमां थांखि बेखौ जोङो आरामसे आलो गोजोनै इउनाइटेड जानानै बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रा सावरायनायनि गेजेरजों जोङो संग्राम खालामफिननायनि माखासे थांखिफोरखौ जोङो लानो हायो नंगौना नङा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनै प्रमद बर' बिथाङा आरो प्रमद बर' बिथांमोन बायदि माखासे लिडारफोरा दिनै उदै बुंजोब्बाय आरो बिसोरो बिटिसि एकर्डनि गेजेरजों लानानै फैनाय जा पावार एन्ड फांसन एडमिनिस्ट्रेटिभ माखासे गोहोफोरखौ दिनै लाबोफिना मानोना बिसोरो अलरेडि बिटिआर एकर्डनि गेजेरजों खोमानानै फैखानाय साफा साफा लिडारखा दिनै खोमानानै फैनाय लिडारा मालाबा बिसोरो लाबोफिना मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बेखायनो हारिखौ बासायनांगौआ जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमखौ बासायनांगौआ जों रायजो राजानि आखायाव खारन जोंनि मोनसे भटआ जोबोद बेसेन गोनां मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बर' हारिखौ जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमखौ बासायनायनि गुबै मेन दायित्वआ नोंबो आंबो जों साफ्रोमनावबो दङ बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आंनि फोरमायनाय रावफोरा सुइटेबल जायाखैबाबो नोंथांमोना गावबा गाव गोसोजों बुजिनानै लादो खुलुमबाय जय बर' हारिनि जय बर' बिमानि